हेलो गाइस, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बेस्ट आर्निं एप्सनि भिडिअ लानानै फैदों। जायफोर बिथांमोना गेम गेलेनानै आर्निं खालामनो सानो, गेम गेलेनानै फैसा खामायनो सानो, बिसोरनि थाखाय आं मोनसे बेस्ट आर्निं एप्सनि भिडिअ लानानै फैदों। बे एप्सनि मुङानो जाबाय MPL। दा नोंथांमोना बे आंनि मबाइल स्क्रिनाव नुनो मोन्दों। आं दा MPL एप्सखौ अपेन खालामबाय। नोंथाङा बेखौ गेलेनो थाखाय नोंथाङा जेबो खालामनाङा। नोंथांनि मबाइल नाम्बार होदो आरो रिफेर कड आं डिसक्रिप्शन सिङाव होनानै दोनदों। नोंथाङा बेखौ होनानै होदो आरो लगिन खालामनानै गेलेदो। दा बेयाव नोंथांमोना 60 माने 60निबो बांसिन गेमखौ नुनो मोनगोन। माने 60निबो बांसिन गेम दङ बेयाव। बे MPL एप्स सिङाव नोंथाङा अबे गेमखौ नोंथाङा स्मार्ट गेलेनो मोजां मोनो, नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि बासिनानै गेलेनो हागोन बेनिफ्राय। दा आंनि फेभरेट गेमानो जाबाय रानार नाम्बार 1 लोगोफोर। नैबेयाव रानार नाम्बार 1 दं, लुडु दङ, बाबुल शटार दङ, पकार, रामि, गोबां रोखोमनि गेम नुनो मोनगोन नोंथांमोना बे एप्स सिङावनो। जेरै फ्रुइट ड्राग, फ्रुइट शप, माने मेरला रोखोमनि गेम दङ। नोंथाङा अबे गेमखौ गेलेनो मोजां मोनो, नोंथांनि गोसो बायदि गेलेनो हागोन। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि मोनसे फेभरेट गेमनि ट्रिकखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन लोगोफोर। नोंथाङा बे ट्रिकखौ मोनोबा, नोंथाङा बे गेमखौ गेलेबाबो नोंथाङा आउट जानाय नङा बा थैनाय नङा। नोंथाङा ओरैनो फैसा मोनबाय थागोन बे गेम ट्रिकखौ रोङोब्ला। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ट्रिक खोन्थागोन, गेमखौ गेलेनानै मोनसे ट्रिक खोन्थागोन। नै दा नोंथांमोना बेयाव गोबां रोखोमनि गेम नुनो मोन्दों। नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि गेमखौ बासिनानै गेलेनो हागोन। आरो फार्स्ट टाइमाव नोंथाङा रोंनाय नङा। नोंथाङा साननै सानथामसो प्रेक्टिस होनांगोन लोगोफोर। बिनि उनाव नोंथाङा जेला प्र जायो, नोंथाङा थैनो रोङाबा आउट खालामनो हानाय जानाय नङा। नोंथाङा अबे गेमाव स्मार्ट जायो, नोंथाङा बेखौ बासिनानै गेलेनो हागोन। दा आं नोंथांमोननि सिगाङाव जिखुनु नैबे आंनि फेभरेट रानार नाम्बार 1खौ गेलेनानै दिन्थिगोन। दा नोंथांमोना नायनो हागोन। नै बाबुल शटारखौ आङो अन खालामोब्ला नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। नोंथाङा फ्रियावनो थाइसेबो फैसा गारालासिनो फैसा खामायनो हागोन बिनिफ्राय। नै बेयाव टाइम होखानाय दङ। बेयाव फुंनि 7टानिफ्राय फुंनि 9टासिम बेयाव फ्रियावनो जाबाय थायो। नोंथाङा बेखौ गेलेयोब्ला, नोंथाङा माखासे रेंकआव थायोब्ला नोंथाङा रेंक हिसाबै फैसाखौ मोनगोन। जेरै फार्स्ट रेंकआव 15 थाखा आरो सेकेन्ड रेंकआव 9 थाखा, बेबायदिनो लास्ट रेंक बिदिनो 500-600 रेंकआव थायोबा नोंथाङा थाइनैखौ आरामसे खामायगोन। गेलेबानो नोंथाङा थाइसे थाइनैखौ आरामसे मोनखागोन बे गेमनिफ्राय। नोंथाङा बिनिफ्रायनो थाइसे थाइनैखौनो बुरजा खालामनानै नोंथाङा फैसानि गेलेनो हागोन, फैसा गारनानै गेलेनो हागोन। दा जों बिनिफ्राय थाइसेबो फैसा एड खालामलायनाङा। नोंथाङा नै बेयाव नुनो मोनखादों, जेला नोंथाङा थाइथामनि गेलेयो नोंथाङा थाइबा मोनगोन। आरो नोंथाङा 6 थाखानि गेलेयोबा 10 थाखा। बिदिनो नोंथाङा बेयाव होनाय जेसेबां गावसिनि टेबोलाव होनाय दङ बेखौ नोंथांमोना मोननो हागोन देरहायोबा। दा आं नोंथांमोननि सिगाङाव रानार नाम्बार 1खौ गेलेनानै दिन्थिगोन। मानो होनोब्ला आङो बे गेमाव आउट जानो रोङा, थैनो रोङा, प्र प्लेयार लोगोफोर आङो दा बेयाव। दा नोंथांमोनाबो जायफोर बे रानार नाम्बार 1खौ नोंथाङा सोलोंनानै लानो सानदों, बे गेमखौ नोंथाङा सोलोंनानै लानो हागोन। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन जोङो बेखौ माबोरै गेलेयो। आङो नोंथांमोननो फुल प्रेक्टिस होनो नाजागोन बे भिडिअनि गेजेरजों। दा नोंथांमोनाबो बे रानार नाम्बार 1 ट्रिकखौ आंनिफ्राय मोनोब्ला नोंथाङा थैनो रोङाबो जानो हागौ लोगोफोर। बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ माबोरै गेलेयो, मा टाइपनि गेलेयो, नोंथाङा बेखौ मोजाङै गोसो होनानै होनबानो नोंथाङा गोरलैयैनो नोंथाङाबो प्र प्लेयार जानो हागोन। दा नै आंनाव थाइनैल' दङ। आङो दा गेलेनो थाखाय थाइबा एड खालामनानै दिन्थिगोन। बेखौ उइद्र' खालामनोबो जोबोर गोरलै आरो फैसा एड खालामनोबो जोबोर गोरलै। दा आं नोंथांमोननि सिगाङाव फार्स्टआवनो फैसा थाइबा एड खालामनानै लाग्रोनोसै। आंनि एकाउन्टाव दा खम दङ। दा एड खालामनो थाखाय आं बेयाव थाइबा होनानै नैबाहाय नोंथाङा माजों एड खालामो, फनपे दङ, पेटिएम दङ। आं दा फनपेजों एड खालामनानै दिन्थिनोसै। नै दा आं बे पेआव क्लिक खालामनोसै। पेआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे फनपेआव क्लिक खालामबावनोसै आङो। फनपेआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो आंना UPI जों लिंक थाखानायखाय डाइरेक्ट आंनि MPL आव थाइबा एड जाफैबाय लोगोफोर। नै दा आंनि पिन कड नाम्बारखौ होनानै आङो दा बेयाव थाइबा एड खालामनानै लानोसै। नै ट्रेनजेक्सन साक्सेसफुल, माने आंनाव थाइबा एड जाबाय लोगोफोर। दा आंनि पेटिएम एकाउन्टनिफ्राय बे MPL एप्सआव थाइबा एड खालामनानै लाबाय आङो। दा आं नोंथांमोननि सिगाङाव बे थाइबाजों गेलेनानै दिन्थिगोन। दा आंनि एकाउन्टाव टटेल 7 थाखा जाबाय MPL एकाउन्टाव। दा आङो गेलेनो थाखाय नैबे थाइथामाव क्लिक खालामनोसै। नै थाइथामाव गेलेयोब्ला आङो थाइबा मोनगोन। दा आङो बे थाइथामाव
होनानै गेलेनोसै नै जोङो गेमखौ माबोरै गेलेयो MPL आव माबायदि गेलेनांगौ रानार नाम्बार 1 खौ माबोरै गेलेयो नोंथाङा बे भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नायलांदो आरो ट्रिकखौ नोंथाङा लादो आंनिफ्राय। बे रानार नाम्बार 1 नि ट्रिकखौ मोनोब्ला नोंथाङाबो प्र प्लेयार जागोन आं गेरेन्थि होनो हायो लोगोफोर। मानो होनोब्ला जोबोर गोरलै नोंथाङा बे भिडिअखौ बे आंनि गेम गेलेनायखौ नायलांबानो बुजिनो मोनगोन। दा आङो प्लेयारखौ पेन्डिं खालामबाय। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव गेलेनानै दिन्थिसै नै आं प्लेयारबो मोनबाय। आंजों सासे प्लेयार फैबाय आं दा बेजों गेलेनानै दिन्थिनोसै। थाइथामनि गेलेदों जाय देरहायो थाइबा मोनगोन। दा नोंथांमोना नायलांदो सोर देरहायो सोर जेनो। आंथ' थैनो रोंखाया लोगोफोर मानो होनोब्ला आंथ' बेयाव प्र प्लेयारखा आंखौ फेजेननो हानाय गोहो गैया बेनाव। बेबो थैयाब्ला जोंना फैसाया द्र जागोन। 1 घन्टा गेलेयोब्ला माने रावबो थैलायाबा फैसाया एकाउन्टआव गावनि बेगाव वालेटआव फैफिनो। बेनिखायनो आं दा बेनो आंनो फैसाखौ थाइसेबो हरा होनोब्लाबो आं हायो 1 घन्टा गेलेनानै आं बेखौ फैसाखौ मोनलांहोआबो होननो हायो आङो दा थैनो रोङा नालाय बेनिफ्राय। दा नोंथांमोना मारै गेलेयो नै नुनो मोनदों बेयाव जोङो फार्स्ट टाइमाव प्रेक्टिस खालामग्रोनांगोन बेखौ नै नोंथाङा बिदिनो मबाइलखौ सिदा लानानै नोंथाङा हाखर मोनोब्ला हाखरखौ बारनांगोन आरो नोंथाङा बेयाव हाखर टार्निं बायदिफोरखौ फार्स्टआव फ्रियाव गेलेनानै प्रेक्टिस खालामनानै लाग्रोनांगोन। मबाइलखौ सिदा लानांगोन नोंथाङा माने खेंख्रा खेंख्रि हाखरफोरखौ गिनानै नोंथाङा बारलाबायोबा थैनो हागौ। बेनिखायनो नोंथाङा गियालासिनो नोंथाङा सिदा थांबाय थानांगोन मोनसे लाइनजोंनो गेजेरजोंनो थांबाय थानांगोन नोंथाङा। दा आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै नै आङो माने नोंथांमोननि सिगाङाव गेलेनानै दिन्थिनो सानदोंमोन नाथाय बेयो थाब थैग्रोबाय लोगोफोर। दा आङो फार्स्ट रेंकखौ मोननो हाबाय नै आंनाव बेगाव दा आंनि वालेटआव थाइबा एड जाबाय लगे लगे। थैनाय लोगो लोगो आं दा नेक्स्ट होनानै गेलेनानै दिन्थिबावगोन नोंथांमोननि सिगाङाव। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो मारै गेलेयो मारै हाखरखौ बारनांगौ बेफोरखौ आङो दिन्थिगोन बे भिडिअनि गेजेरजों। दा नोंथांमोना आरो बिनि एक्सट्रा भिडिअ नांगौबा आं भिडिअ खालामनानै हगारगोन फुल भिडिअ। जुदि नोंथाङा बे रानार नाम्बार 1 नि ट्रिकखौ मोजाङै लाथारनो गोसोब्ला नोंथाङा कमेन्ट खालामनो हागोन जायफोरनो नांगौ जायफ्रा गेम गेलेनो मोजां मोनो आरो जायफ्रा अनलाइन गेम गेलेनानै फैसा खामायनो सानदों। नोंथांमोना प्र प्लेयार जानो थाखाय नोंथाङा फुल भिडिअ नांगौब्ला माने आङो 1 घन्टा गेम गेलेनानै दिन्थिगोन बेयाव मारै हाखरखौ मारै बारनांगौ मारै टार्निं लानांगौ बेफोरखौ आङो फुल एक्सप्लेन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ बानायनानै दिन्थिगोन। जायनो नांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय। दा नै आंनाव सासे प्लेयार फैबावबाय लोगोफोर। दा आं बे प्लेयारखौ थैहोनो हागोन ना हाया नोंथांमोना नायलांबाय था बे भिडिअखौ। मानो होनोब्ला आंबोथ' थैखाया नालाय लोगोफोर बे गेमाव आंबोथ' थैखाया। आङो बेनो थाइसेबो फैसा हरा होननानै बुंनो हायो। मानो होनोबा थैनो रोङा नालाय आङो 1 घन्टा गेलेनानै फैसाखौ समान समान खालामनोबो हायो। दा बेबो गोसोआव आंबो थैखाया बे गेमाव होननानै सानदोंब्ला जोङो 1 घन्टाखौ गेलेनांगोन। मानो होनोब्ला आंबोथ' थाइसेबो हरा होननानै बुंनानै लानो हायो बे गेमाव आं थैनो रोङा नालाय। दा बेयाव जोबोर सिम्पोल लोगोफोर गोरलैथार गेम गेलेनो। बेनिफ्राय नोंथाङा मबाइलखौ सिदा लादो सिदा लानानै नोंथाङा नैबेफोरखौ हाबदो आरो बेखौ हाखरफोरखौ बारदो। माखासे नैबे दंफां होथेनाय थायो बेखौ हाबोना बारो नोंनि गोसो। दा नोंथाङा बिदिनो मबाइलखौ सिदा लानानै नोंथाङा गेलेलांबाय थानांगोन। नोंथाङा जेबो गाब्रायनो नाङा बेयाव माने नोंथाङा फार्स्ट टाइमाव फैसानि गेलेयोब्ला नोंथाङा गाब्रायनो हागौ थैसि मोनगोन नोंथाङा बेफोरखौ जेबो सानालासिनो नोंथाङा मबाइलखौ सिदा हमनानै नोंथाङा गोसोबायदि गेलेलांबाय था। नोंथांनि फकासा गोजानाव नायनानै नोंथाङा गेमाव बांसिन फकास होनांगोन। जानला मोनला नोंथाङा बारलाबायनो नाङा। दा गेलेनानै स्मार्ट जालाङोब्ला नोंथाङा गोसोबायदि बारला बारलिबो खालामनो हागोन। दा आङो गेलेलांनानै दिन्थिसै नोंथांमोना नुनो मोनदों। दा नोंथांमोना नायनो हागोन फैयोना जेनो आं जेनोना बे जेनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। दा नै नोंथाङा बेयाव मोननै टाइपनि मोनगोन मोनसेया बरफनि लामा मोनसेया हाग्रानि लामा। मोनसेया हाग्रा लामा मोनसेया बरफनि लामा लोगोफोर। दा नैबे जाहैबाय हाग्रानि लामा। दा हाग्रा गेजेर गेजेर नोंथाङा खारनांगौ। नोंथाङा मबाइलखौ सिदा लानानै खारलांबाय था आरो गेजेर गेजेर बिदिनो 2x आरो कइन्स जमा खालामग्रा बिदिनो बायदिसिना बुस्थुफोर मोनो। नै दा जेरै आं लाबखौ मोनदों। दा लाबखौ जायोब्ला गोमोरनाय बायदि जागोन। हाखरफोरखौ गायोब्लाबो जेबो जानाय नङा। बे लाब जोबसान्दियाव नोंथाङा गोसोबायदि थांनो हागोन।
दा नैबेयाव मबाइलखौ सिदा लादो नोंथाङा अन्थाइ थुख्रा लामायाव होथेनाय नुयोब्ला बेखौ बारदो बिनि उनाव टार्निं गिदिंदो बिनि उनाव दंफां होथेनाय थायोब्ला नोंथाङा दंफांखौ बारदो आरो बेन्दों होथेनाय थायोब्ला नोंथाङा बेन्दोंखौ हाबनांगौ नै जेरै नोंथांमोना दा बेयाव नुनो मोन्दों बेन्दोंखौ हाबनानै लानांगौ आरो 2xखौ नोंथाङा फार्स्ट टाइमाव जानाङा 2xखौ जायोब्ला स्पिड जायो दा आङो प्र प्लेयार जाबाय नालाय आं दा 2xखौ जानानै गोसोबायदि गेलेनो हायो नै दा मोनलायबाय बरफनि लामा नै दा नैबे जाहैबाय कइन्स बुथुमग्राखौ लायोब्ला नै नोंथांनाव कइन्सआ अट'मेटिक बोनानै लाजोबगोन जोबसान्दियाव बियो गाव थासान्दियाव कइन्सखौ बोनानै लाजोबगोन जेसेबांनाखि बेखौ जायोब्ला नोंथांनि स्करा बांसिन जागोन पइन्टआ जोङो बेखौ कइन्स जानायाव बारा गोसो होनाङा खालि गोसो नांगौ बै नोंथांजों गेलेनाय प्लेयारा माला थैगोन नोंथाङा बेखौसो गोसो होनांगौ नोंथाङा बेफोरखौ बारा गोसो होनाङा नोंथाङा गेमाव बांसिन फकास थानांगोन गेम गेलेनायाव नोंथाङा स्करखौबो नायनो नाङा स्करा मालाय जालांबाय थागोन अट'मेटिक नोंथाङा गेलेलांबायल' था दा बरफनि लामा जाहैबाय नैबे बरफनि लामायावबो बेनो हाग्रानि लामायावबो बेनो एसेल' आलदा लोगोफोरनि बरफनि लामायाव एसे आन्दायनो नागिरो गेलेबाय थायोबा नोंथाङा जेबो मोननाय नङा नै दा बेयाव न' मोनगोन नोंथाङा बे न'आव रेस्ट लानो हागोन नोंथाङा बेयाव जेबो खालामनाङा नायनांलायाबो नोंथाङा बे न'खौ मोनोबा नोंथाङा गोसोबायदि फ्रि लानानै गेलेनो हागोन नै दा आं हाग्रानि लामा मोनलायबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आङो दा नै दा बे हाखरखौ नोंथाङा बेन्दों खाथियाव हाखर थायोब्ला नोंथाङा हाखरखौ बारालासिनो बेन्दोंखौ डाइरेक्ट हाबबानो जायो माने बेन्दोंजों हाखरजों खाथि थायोब्ला लोगोफोर बेनो जाहैबाय बे रानार नाम्बार 1नि ट्रिक सोरबा फार्स्ट टाइमाव मा जायो हाखरखौ बारनानै बेन्दोंआव थाबथानानै थैहैयो आउट जाहैयो दा नोंथांमोना बे सिगांनि एसे भिडिअ'आव क्लिप नुनो मोन्दों जेरै आं दा हाखरखौ बारालासिनो डाइरेक्ट बेन्दोंखौसो हाफैदों दा नोंथाङा बेबायदिनो खालामनो हागोन जेरेखम बेयाव हाखरा 3 4 थायाथों मानो नोंथाङा माखासे फार्स्टनि हाखरखौ बारदो बिनि उनाव लास्टनि हाखरखौ नोंथाङा बारालासिनो थादो दा बेयाव आङो हाखर 3 मोनथ'वाखै हाखर 3खौ जेला स्करा बुरजा जालाङो बेनाबो आंनाबो स्करा बुरजा जालाङो खारनानै रावबो थैलाया लास्ट टाइमावबाबो मोनहैनो हागौ हाखर 3 4खौ दा नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनबा देखायगोन माबोरै खालामनांगौ दा नोंथांमोना नुनो मोन्दों नै गेलेनाय ट्रिकखौ नोंथांमोना नुनो मोन्दों गेलेनायखौ मबाइलखौ खेंख्रा लानानै गेलेनो नाङा नै लोगोफोर बियो थैबायबो 7000 स्कराव बियो थैबाय माने बे गेमावबो आं देरहालायबाय दा जोङो बेबायदिनो गेलेनो हायो जोबोर सिम्पोल फार्स्ट टाइमाव नोंथाङा फ्रिनि गेलेबाय था बिनि उनाव जेला प्र प्लेयार जालाङो अब्ला नोंथाङा फैसानि गेलेनाय जेरै आं दा फैसानि गेलेनो हायो गोसोबायदि नोंथाङा 20 थाखायानो जा 50 थाखायानो जा बिनिफ्राय नोंथाङा गोसोबायदि गेलेनानै आर्निं खालामनो हागोन मानो होनोब्ला नोंथाङा थैनो रोङा नालाय बिनिफ्राय नोंथाङा गोसोबायदि आर्निं खालामनो हागोन आं दा बेयाव आंनि उइनिं केसखौबो आङो सोहरनानै लानोसै नै दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेयाव थाइबा सोनानै लानोसै UPI जों फैसा सोनो थाखाय जेबो नङा नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड बा नोंथांनि पेन कार्ड भटार कार्ड जिखुनु मोनसे डकुमेन्टस प्रुफनि थाखाय डकुमेन्टस होदो साबमिट खालामदो बिनि उनाव नोंथाङा पेटिएम नाम्बारखौ होनानै लादो UPI जों लिंक खालामदो सोनानै लादो जेरेखम नै दा आं थाइबा सोबाय थाइबा सोनाय लोगो लोगो डाइरेक्ट बेंक एकाउन्टाव हाबफैयो नोंथाङा बेखौ नेनांलायगौनि गोनांथि गैया नोङो थाइसे फैसा सोहरबाबो बियो 1 सेकेन्डनि गेजेरावनो फैसाया हाबो लोगोफोर 1 सेकेन्डनि गेजेरावनो 1 सेकेन्ड 2 सेकेन्डनि गेजेरावनो फैसाया सोनाय लोगो लोगो हाबो नोंथाङा 500 सोयोब्ला बे 500आ डाइरेक्ट हाबफैगोन 100 सोयोबा 100 हाबफैगोन बेयाव नोंथाङा नेनांलायनांगौनि गोनांथि गैया डाइरेक्ट होनाय लोगो लोगो हाबफैयो फैसाखौ होनाय लोगो लोगो नोंथाङा बेसेबां नोंथांनि वालेटआव बेसेबां फैसा दङ नोंथाङा बेखौ सोजोबनो हायो गोसोबायदि नोंथाङा सानसेयाव बिदिनो खननै उइथड्र खालामनो हागोन खननैनि उनाव नोंथाङा हानाय नङा माने खनसेयैनो सोजोबनो हागोन नोंथाङा सानसेयाव जेसेबां फैसा मोनदों बेखौ खेनसेनो होदो नोंथाङा सोनानै लादो गोसोबायदि दा नैबेयाव आङो लुदुबो दङ लोगोफोर लुदुखौबो गेलेनानै दिन्थिगोन आं नोंथांमोननि सिगाङाव जोङो माखासे प्ले स्टरनिफ्राय लुदु गेलेयोब्ला ओरैनो टाइम बेखारसो जायो थाइसेबो फैसा मोना नाथाय जोङो बे MPL नि लुदुखौ गेलेयोब्ला नोंथाङा थाइसे नङा थाइसे थाइनै नोंथाङा गोसोबायदि फैसासो खामायनो हागोन बे लुदुनि गेजेरजों बे MPL गेमाव लुदुआ मोननै रोखोमनि दङ मोनसेया जाहैबाय
नाम्बार मड, मोनसेया जाहैबाय डाइस मड। नै नोंथांमोना बे सोर आइकन होनायाव नुनो मोन्दों। दा आं नोंथांमोननि सिगाङाव नाम्बारखौ गेलेनानै दिन्थिगोन। बे लुदुआ एसे दस्रा टाइपनि लोगोफोर। नै दा आं प्ले होनानै दिन्थिगोन माबायदि टाइपनि लुदु बियो नोंथांमोना नुनो मोनगोन बे भिडिअ'आव। दा बे लुदुआ मा सिस्टेमनि नोंथांमोना नायलांबाय था। आं नोंथांमोननि सिगाङाव गेलेनानै दिन्थिगोन। दा आंनाव बारा लुदुनि एक्सपिरियेन्स गैया लोगोफोर। थैब्लाबो थांब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव ओरैनो एगजामपोलसो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना लुदुखौलाय बयबो गेलेनो रोङा नङा, रोंखायो, होनब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिसै बे भिडिअनि गेजेरजों मा टाइपनि लुदु बियो। दा नोंथांमोना नायलांनो हागोन। नै प्लेयारखौबो बेयाव दसेनो थाब मोनो। माने गोबां मानसिफ्रानो बे लुदुखौ बांसिन गेलेयो MPL आव लोगोफोर। लुदुखौ बयबो रोङो नालाय। नै दा नोंथांमोना बेयाव आं सोर आइकन होनायाव नुनो मोन्दों। नाम्बारखौ नुखाजोबो नै लोगोफोर। नाम्बारा नोंथांनाव बेसेबां जागोन, बेसेबां फैगोन नोंथाङा नुखाजोबो। नै बेयाव 24 मुभ गोजौआव नोंथांमोना नुनो मोन्दों। 24 मुभ माने 24 बारल' खारनो मोनगोन। 24 बारनि गेजेराव सोरना स्करा बांसिन जायो बेनो देरहाहैगोन। नै दा बेयाव बे प्लेयारा गेलेयाखिसै, लिभ लादों, ओंखायनो टाइ जाबाय। दा आङो नेक्स्ट होनानै दिन्थिगोन। दा आङो गोदान नेक्स्ट होनानै दिन्थिफिनगोन नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना नायनो हागोन। नै बेयाव आं थाइथामाव क्लिक खालामनानै जाय देरहायो थाइबा मोनगोन। आरो नै बेयाव गोबां प्लेयार दङ। दसेनो गोबां मानसिफ्रा गेलेयो। लुदुखौ बांसिन गेलेयो MPL आव। लुदुआ बेस्टसिनबो गेलेनो लोगोफोर। मानो होनोबा जायफोर MPL आव लुदु गेलेनो सानदों नोंथांमोना गेलेनो हागोन। दा माबोरै गेलेयो आं नोंथांनि सिगाङाव एगजामपोल दिन्थिनोसै। दा नै आंना पेन्डिं प्लेयार जादों। नोंथांमोना दसे नेथ'दो। दा नै आंना प्लेयारा मोनबायबो। नै लोगोफोर प्लेयारखौ बिराद थाब मोनो बेहाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ माबोरै गेलेयो दिन्थिगोन। बेयाव गासिबो नाम्बारखौ नुखाजोबो। जेरै नै नोंथांमोना बे गाहायाव नुनो मोन्दों। आंना 6आनो खननै जागोन। नै आंना दा 6 फैबाय। फार्स्ट टाइमावनो 6 फैबाय। नै आं बे सिन होनायाव नोंथांमोना नुनो मोन्दों। आं दा 6खौ खानबाय। नै दा बेनावबो 6 फैबाय। दा आरो आंनाव खनसे 6 फैबावबाय। नै 6 एबारनिफ्राय 5 फैगोन। बेयाव 24 बारल' खाननो मोनो होननानै आं सिगाङावनो बुंखाबाय। नै गोजौआव नुनो मोन्दों 21 बारल'सै। दा जायनि स्करा बांसिन जागोन बेनो देरहागोन। नै आंना दा 17 जाबाय, बेना 15। आंना दा बिनिजों आंनिजों स्करा एसे समानानो जानानै दङ। दा आङो 3 खानबावनोसै। दा आंना टटेल 21 बार खानबावनो मोनगोन बेयाव। दा सोर देरहायो नायलांबाय थादो। दा आं एगजामपोल दिन्थिनो थाखायसो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा आङो माबार गेलेनोसै लोगोफोर। सोर देरहायो आङो बेखौ डाइरेक्ट खोन्थानोसै। दा नोंथांमोना बेयाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर आं दा बे गेमाव जेनबाय। आंनि गुथिखौ जानानै बियो आंनि स्करखौ माइनास खालामदों। नै बेयाव 152 आव देरहाबाय। 152 स्कराव आंना 50ल' जाबाय। दा लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गेलेनो हागोन। लुदु गेमा जोबोर सिम्पोल। दा आं नोंथांमोननि सिगाङाव एगजामपोल दिन्थिनो थाखाय गेलेनानै दिन्थिबाय। दा नोंथांमोना लुदु गेमखौ बेबायदिनो गेलेनो हागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। आरो जायफोर बिथांमोना बे गेमखौ गेलेनो सानदों आं बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना बेखौ थांनानै डाउनलड खालामनानै नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बार आरो रिफार क'डखौबो आं होनानै दोनखादों। नोंथाङा बेखौ गोरलैयैनो नोंथाङा गेलेनानै फैसा खामायनो हागोन लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथाङा बेबायदिनो टेगनि भिडिअ आरो आर्निंनि भिडिअ नायनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय